যতন নফুং কাহাম মবিলাইকে খারনাংমন ইকক থানায় 6 তারিখ ডিসেম্বর 2025 সালমারিও ট্রাইবেল ওয়েলফেয়াरनि डाइरेक्टर अफिस হইতে কাইসা নোটিফিকেশন তিখলাইজাখা খোয়াই ডিস্ট্রিক্টনি বাগৈ খোয়াই ডিস্ট্রিক্টত দুইটা সাব ডিভিশন দङ ট্রাইবেল ওয়েলফেয়ার ডিপার্টমেন্ট হইতে ইলেকট্রনিক অটো বাংনাनि বাগৈ যে अंक शेयर खाइजाखा आरो नुखा जे गोबांमा अंकबो साब डिविजन नि आन्दार ब्लक जे रिजाखा आबन बिसिंग जत्तनि कममाखा खय डिस्ट्रिक्ट चिनि रामचंद्रगढ़ एसेम्बलिनि पदबिल आरडी ब्लक नुखा चिनि मिनिस्टर विकास देबबर्मा बिनि कृष्णपुर कन्स्टिट्युएन्सिनि आन्दार निनि मुंगिया कामी आरडी ब्लक बो साइसुंग 200 ततलांखा तेलेंबरानो 26 तारिख जाखा कल्याणपुरनो 26 तारिख जाखा तलासिकनो 26 तारिख जाखा खयनो 26 तारिख जाखा अथच रामचंद्रगढ़नो जत 13 तारिख जाखा एखाय अमते हायखायै निनि आनि खालायै बिनि सामुं तामुं आं बिलाइखे सेलेंगो बिलाइखे चाजायगांखा आंनिया डाइरेक्टर बे कक सालायका डाइरेक्टर आनि खा दुमाने कक साका एवं अम जुदि ठीक भाबे बागजागे हिंगाकाय एवं जुदि रामचंद्रगढ़ नि लुकुरग्न जुदि वंचित खालायजा खांगाकाय सरकारनि रां बाय सरकारनि पैसा बाय पाइजाक अतु बाखिनि जुदि निनि आनि खालायजा खांगाकाय जुदि रामचंद्रगढ़ न जुदि जत नकल खिखलाय तने देखाकाय रामचंद्रगढ़ नि बररक कोनो दिनबो सिरिं टंगला रामचंद्रगढ़ नि बरक अबन तुयै चबावन नखनाय एवं जुदि इमिडिएटली जुदि अबन जुदि संशोधन नंगिया हांगाकाय जों फाइनाय 27 तारिख चिनि खवाय तो आगरतला लामानो जों कासुनाय एवं 23 तारिख चीफ मिनिस्टर बरम गनां डॉक्टर मानिक साहा खवाय फाइफोरो आनि खादुमाने कक जानंनाय रामचंद्रगढ़ नि लुकरनि खादुमाने ककना जानंनाय आं खा खलायो अमन दात्तिनो बिसिंगनो संशोधन खायै अन्तत रामचंद्रगढ़ न जतनि गोबां रिनानि बागै आं कयजाओ तामने हिंका ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर नि अमतै वैषम्यमूलक आचरण निनि आनि खालायमानो जों गसुइना हात मांगलाक एवं सारा त्रिपुरानि जत्ता एमएलए ननो आं सानानै नायो नंने एलाकाव अटो रिक्शा बाखिनि साबनि एलाका जा साबनि एलाकानि ब्लक बुसिक लायखा अब नरबो नायनायदि अमतै हायखाय ब्लायखा खानांमनि कग्र जों गोबां जागानि एमएलए बाय आं तिन फुङाव कक सालायखा बे सुतरां आं सानानै नायो जे अमतै निनि आनि खालायै जे बागजागमानि अम मुथागनानि उंखन एवं जतनन समानखाय बांनायनि बागै आनि कयमुं टंनाय जतनन हामबाय।